दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जितु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो जों लुगैगासिनो दं दिनैसिमबो दा जोंनि जितु दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि जुथुमा बेवहाय मिरु आफादनिफ्राय जितु मिरु आफादनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बिश्वनाथ जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आफाद अर्थात खौसेथि बर' सुबुं आफादजों जे जोंनि जितु इउबिपिनि जितु थांखि बिथांखि जे माब्रै मावलांनांगौ बेफोरखौ लानानै आरो बे मावनांगौनि थाखायनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों सावरायलायदों बे खोब मोजां बाथ्रा जे जोंनि आफादखौ जोङो माब्रैहाय फोथांनानै लाखिनो आरो बेनि जितु मावनांगौ मावथांखिफोर बेनि उद्देश्यफोरखौ लानानै दिनै आन्चलिक पर्याय डिस्ट्रिक्ट पर्याय बेफोरनि मावथिफोरखौ लानानै दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मावनांगौ हाबाफारिफोर बेखौ लानानै जों ज' मोजाङै जों सावरायदों आरो बे खोब मोजां जादों बे सावरायनाया जितु जोंनि बर' हारिनि जाथिनि गांनाय उखैनाय थांनानै थानाय गासै बिथिंजाय जाहाथे जोङो मावनानै जों जातिखौ मोजां गोजौआव दैखांलांनो हायो बेफोरनि सोमोन्दै सानलायदों सावरायलायदों थ' बेखौसो जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे थांनाय जितु बिटिसि सुक्ति खननै आरो खनथाम जाबाय थ' बिएसिनिफ्राय लानानै बिटिआरनिफ्राय बिटिआरनिफ्राय आरो बिटिसिनिफ्राय दा बिटिआर फैबाय थ' जोङो गिबिनि जितु सुक्तिफोर मोननै जितु बिएसि आरो बिटिआर बेवहाय जितु थालांबाय नाथाय नैबे थामथि जितु सुक्ति बे सुक्तियाव जों खोब आसा खालामदोंमोन जे जोंबो बिटिआरआवनो थानो मोनसिगोन बेखौ जोंबो गोजोननाय मोनदोंमोन आरो खुसिबो जादोंमोन नाथाय उनाव जे थालांबाय बेखौ जोङो मिथिनानै गोबां दुखु आरो दासिमबो दुखु दङ जे जोंहाबो दाहाया खाराखै जे जोंबो बिटिआरआवनो थानो मोनगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन थ' जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे बिश्वनाथ जानानै जे बे खौसेथि बर' सुबुं आफादाव जों मानो जगाजग जादों थ' जों मोनसे सिन्था खालामदोंमोन जे मोननै जितु सुक्ति जादों बे सुक्तियाव जों थालांबाय हयथ' भबिष्यतआवबो थालांबाय थागोन नामा जुदि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो WSCखौ जुदि होमारोब्ला बा मोनमारोब्ला जों बहायबोथ' थानांगोन जुदि बायसान्सआव जुदि थालांथारोब्ला जेरावखि जाया जों थानांगोन थांनानै थानायखौथ' जों सुबिदा नागिरनांगोन बे हिसाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाव जोङो हेफाजाब होदों आरो होलांबाय थागोन बेबो गाज्रि नङा जितु जाथिनि थांनानै थानायनि बेलायावसो बेबो हाबाफारिखौ मावगासिनो दं खामानि मावगासिनो दं आरो उनावबो मावलांबाय थागोन जा मिजिं थिनाय दं दा बे हिसाबै जोङो बेवहाय थादों खिन्थु जोंनि जितु आसा जों बिटिआरआवनो जों आसा दङ जोङो दिनैसिम बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानैबो जोङो खावलायगासिनो दङ जे मोनफ्रोमबो आफाद जे बर'फोरनि जिखिनि आफाद दं फरायसा आफादानो जा जिखुनु आफादानो जाया जों बेखौ खावलायदों जे बिटिआरआव जोंखौबो सोदो आरो थानो मोनोबा जोंहाबो गोजोननाय दङ बेवहाय खिन्थु दिनैसिम जायाखै मानो जों बिनि थाखाय गोजोननाय गैया आरो दिनैसिमबो जोंहा दुखु दङ थ' जों आसा खालामदोंमोन बिटिआरआवनो थानो मोनसिगोन खिन्थु दिनैसिमबो गैया मानो मा जाखो आरो बिसिम आगबारायखो बा बबेसिम सौहैखो दिनैसिम जों मिथिनो मोनाखै खिन्थु जों आसा खालामदों जों जिहेथु बिटिआरआवनो थानो मोनगोन जों बेखौ खोब आसा खालामदों आरो मोनोब्लाथ' जों खुसियानो जागोन नाथाय जोङो दिनैसिम मोनसे खोथाया जों बेखौ क्लियारिफिकेसन जानाया मोजां जिहेथु जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउबिपिअ जानानै जोङो
जोंनि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि आफाद थाया बर'फोरनि गौथुमफोर थाया जोंहा बेजों खुनु हिंसा गैया जोङो रावखौबो जेबो बुंनोबो थाङा बयबो जाहाथे जाथिनि हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ जों बेखौ लुगैयो नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिरोधिबो मावा रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो जोङो आसा खालामदों जिहेतु जों बिटिआरआवनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जिहेतु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो लुगैगासिनो दं दिनैसिमबो जाहाथे गभर्नमेन्टआ मा खालामनो हायो आरो जों आसा खालामदों जिहेतु गभर्नमेन्टआ थाबैनो आसाम सरकारा जितु बिश्वनाथ आरो सनितपुरनि जितु सिमा बेखौ अति हनखाले थाबैनो बेखौ सलिउसन खालामना होनांगौ आरो मावफुंना होनांगौ जों बेखौ बिश्वनाथ इउबिपिअ जानानै डिस्ट्रिक्टनि इउबिपिअ जानानै आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं दिनै बेखौ गभर्नमेन्टखौ आसाम सरकारखौ आं खावलायदों फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन